गोजोनथाव खौरां। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज श'रुमा बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खाबु। फैगौ 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम खुंनो थांगासिनो बाइकनि लन मेला। बे लन मेलानि गेजेरजों नोंथांमोनहा बाङाय डाउन पेमेन्ट होनानै फाइनान्सआव बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ गोरलै राहाजों लानो हागोन। लोगोसे बे लन मेलाया जायखिजाया कम्पानिफोरनि बाइक आरो स्कुटिफोरखौ एक्सचेन्ज एबा सोलायनो हागोन। 1000 रांजोंनो नोंथाङा बुकिं खालामग्रोनो हागोन। बाइकजों लोगोसे मोनफागोन गंसे फ्रि हेलमेट। 9,999 रांनिफ्रायनो जागायगोन डाउन पेमेन्ट। जायफोरा बे लन मेलानि खाबुखौ लानो गोसो एबा बांसिनै मिथिनो हास्थायदों नोंथांमोनहा नैबे मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 9101547892 एबा 6003817191।